हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय आङो दा आंनि रैसुमै गारांखौ लानानै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मेथाइ रोजाबनो नागिरदों आदा सोरजिसुमानि खननायाथ' रोजाबनायाथ' आंना बिराद जाखायो गोदै आरो सुरबोनायावथ' बिराद नांखायो आंना बिराद मोजां जाखायो बे हिसाबै नोंथांमोनखौबो मोजां मोनगोन होननानै आङो बे मेथाइखौहाय रोजाबनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अके ससेल' रोजाबगोन आं फुल रोजाबा ओइ सना मोनसे खायदा बाहायहरनायनो नामा गोसो थोथाराब्लाबो थोफ्ला हरनायनो नामा आंबो फ्लानो नाजासै गोसोखौ हमथा नोंहाबो आंहाबो गिनांला अबोला जायोब्ला जाबाय सना जायाब्ला जाया सना माबाफोर जायोब्ला समान दाया नाथाय जोंना फागुननि बारा बेयाव दाय गैया दुखु मोननाय बादि आंखौ नुहुरबायोबोला नोंल' सना अनफ्लाबानो जाबाय नों सना बुरखायफ्लानो आन्थाल' अननाय होदो उनावहाय खाबु लाना एरायलांदो अरजाया नोंनि बोला सना अननाया सैथोना नंखाय बेवहाय आं बासिला सना मोनसे खायदा बाहायहरनायनो नामा जायाफ्रा मानो माथो आहा सोलोंदों आरो हाय नैहाय सोलोंदों मावै बाहाय सोलोंथाय आरो सानैया सोरथादो दे दानिया आङो आंनि रैसुमै गारांजोंहाय आङो नोंथांमोननो मेथाइ रोजाबनानै दिन्थिनोसै दे बेरेमोदैयाबो हाया बेरेमोदैयाबो हाया आंनि गारांजोंहाय लथा मांगेशकारालाय लथा मांगेशकाराबो हाया नालाय फरायलायबाय दा जब कोई मुश्किल पड़ जाए तुम देना साथ मेरा ओ मwnbla again जब कोई बात बिगड़ जाए जब कोई मुश्किल पड़ जाए तुम देना साथ मेरा ओ मwnbla ना कोई है ना कोई AK-47 जोंनो गावफ्रुमहैगोन बिखायाव नोंखौ सिमाङाव आंनि नों मानो फैया आंबोथ' नोंनि सुथुर नङा खोनासंनो गोजाम भिडिअ मोनदे लोगोफोर ओमफ्राय बेबो मेथाइ रोजाबनायखाय बेखौ सरजाबफानानै होनाय जाबाय आरो बेखौ लाइभनिफ्राय स्क्रिन रेकर्ड खालामदों थेंक इउ सो माच बाय